खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन खन्थाइनि मुङा जाबाय गसाइखौ माबोरै मोननो खन्थाइनि मुं गसाइखौ माबोरै मोननो नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो खन्थाइनि मुं गसाइखौ माबोरै मोननो नों जुदि नोंनि खाथियाव थानाय नोंनि खाथियावनो नुनाय नोंनि खाथियावनो दांनो मोननाय आरो अरायबो लोगोआव थानाय नोंनि न' उसुं सेरनि मानसिफोरखौनो मोजां मोनाब्ला मोजां मोननो हायाब्ला मेगनजों नुनो मोनै गोसोनि अन्थरजामिन गसाइखौ माबोरै मोजां मोननो हानो आरो आफा अबंलावरि आफा इसोरखौ माबोरै मोननो हानो थारमाने जोङो जोंनि न' उसुं सेरनि सुबुंखौनो जुदि नों मोजां मोननो हायाब्ला बेखौनो जुदि गोरोबलायनो हायाबा आरो नोङो जाथि बंस'खौनो गावनि असे बिमा बिफाखौनो नोङो अनसायनो रोङाब्ला नोङो नुनो मोनै मोनदां मोनै धियानजोंसो नुहुरनाय धियानजोंसो मोनदांनाय आफा इसोर अबंलावरिखौ नों माबोरै मोनगोन बेनिखायनो जोङो जेनेबा जोंनि गोसो गोरबोखौ थारमाने जोङो गुरै खालामनांगौ गियानजों नायहरनांगौ जाहाथे जोङो सुबुं माहारिजों लोगोसे गावखौबो दानो थाखाय जोङो नाजानांगोन आरो थार गुबै सुबुं दानो थाखाय जोङो न' उसुं सेरनि सुबुंफोरजों जोङो मिलायनानै थानांगोन सोरबा दुखु सुखुआव गोलैब्लाबो बेखौ हेफाजाब होनांगोन सोरबा खैफोदाव गोलैदोंब्ला हाखराव गब्रादोंब्ला बेखौ जों बोखांनो नाजानांगोन सोरबा मोनजायाखैब्ला जों एसे एनै दान होनो हानांगोन अब्लासो जोङो गुबै सुबुं जानो हागोन अब्लासो जोङो इसोरजों अनजानाय जानो हागोन बेनि सायाव नोंथांमोना दिनै मेडाम ससि ब्रह्मनि खन्थाइ गसाइखौ माबोरै मोननो बेनि सायाव खोनासंनो मोनबाय नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ बेवहाय गसाइखौ माबोरै मोननो बे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदों आरोना जेनेबा जोङो गावनि गोसोआव अरायबो जुदि गुबुननि फारसे अहंखार साननाय जेनेबा मेगन सानाय बेफोरखौ जुदि जोङो लाबाय थायोब्ला गावनि खाथियाव एबा नसुंसेयाव थानाय सुबुंजोंनो जों जुदि गोरोबनानै अनलायलायनानै थानो हायाब्ला अब्ला जों गसाइखौ बोरै मोननो होननानै बुंदों आरो ना होमबा जोङो नुनो मोनो आरोना जेनेबा नसुंसेनि सुबुंजोंनो दाउ अमा थांलाय फैलाय बिनि नांलाय खमलाय खालामनाय बुलाय सुलाय जानाय थिग बेबायदिनो सासेया सोरनिबा माने देरहानायखौ सोरनिबा जौगानायखौ नायनो हायै थिग बेबायदिनो बिनि अनगायैबो आरोबाव जेनेबा गावनि न'खरनि सुबुंखौनो जुदि गावनि असे साननो हायाब्ला गावनि बाय बाहागि एबा बिदा फंबायजोंनो जुदि गोरोबलायनो हायाबा बिब' बिनानावजोंनो गोरोबलायनो हायाबा बिमा बिफाखौबो माने गावनि असे साननो हायाब्ला थिग बेबायदि सुबुंफोरा माबोरैहाय जोङो गसाइखौ मोननो हागोन बेखौनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों गियान होदों आरो ना होमबा जेनेबा गसाइखौ जोङो मोननोब्ला जोंनि गोसोआव अरायबो मा थानो नांगोन ना बयनिबो फारसे अननाय सिबिनाय मोजां मोननाय थानो नांगोन आरो हेफाजाब होनाय थानो नांगोन जोङो नुनो मोनो आरोना सासे सुबुं महरै जेनेबा जोङो बे बुहुमाव जोनोम लानानै जोंहा गोबां मावनांगौ बिबान दङ आरो ना होमबा जेरैबायदि जोंहा महाभारतआव नुनो मोनो नङा होमबा श्री कृष्णआ अबतार जोनोम लानानैबो बिथाङाबो मा गोबां बेबायदिनो माने मावनांदोंमोन ना होमबा जेरैबायदि बिमायनि जा अहंखार गोसोना बेखौबो बियो मा जै खालामनो हानांदोंमोन एबा बेबायदि आरो थिग बिदिनो गसाइया जोंखौ सुबुं माहारिखौबो माने बे बुहुमाव जोनोम हरबाय जेब्ला माने जोंबो गासै सुखु दुखु गासैखौबो माने नेवसिनानै सासे सुबुं महरै जोङो मा खालामनांगोन माने रायजो जालांनांगोन एबा सुबुं महरै गावनि जिउआव जिखिनि फैनाय बिबान बे बिबानखौ जोङो माने
मावलांनो नांगोन आरो बे मावलांनो नांगोन अब्लासो जोङो माने सासे गसाइया थिनहरनाय बायदियै माने गसाइया जोंखौ बे बुहुमाव गासैखौबो माने गावनि मेगन सिगाङाव जिखिनि मावनांगौ बिबान गावनि दायित्व बेखौ जोंनो थारमाने रुजुननो थाखाय हरखादों आरो जोनोम होखादों आरो जोंखौ जानो थाखाय उन्दुनो थाखाय जोंखौ हराखै थारमाने मा आलादिङा थानो थाखाय अलसिया जानो थाखाय जोंखौ इसोरा थिनहराखै जोंखौ माबा मोनसे मावनो थारमाने सुबुं माहारिनि थाखाय हारिनि थाखाय हादरनि थाखाय अबदान होनो थाखाय अबदान होलांनो थाखाय जों मावलांनो थाखायसो जोंखौ थिनहरदों आरो जाहाथे जोङो जोनोम लानानै गुनि गियानि जानानै हादरनि हारिनि थाखाय सोरबा निखावरि सुबुंखौ अननो थाखाय सोरबा खैफोदाव गोलैब्ला बेखौ सहाय होनो थाखायसो जोङो मावलांनांगौ बिसोर जोनोम लानानै मावलांनांगौ बिबाना जोंनि मथेबा बेसो आरो बेखौनो आङो खन्थाइनि गेजेरजों एसे जा हायो बेखौ फोरमायहरदों आरो जोबनायाव जों आरोबाव गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय